गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ जोबोद दुखुनि खौरां। बनसुनि बुंथिगिरि रंगल बर'आ एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाव आथिं फारसेया नोरजिया जाबाय होनना खौरां मोन्दों। जायनि थाखाय बिथाङा बनसुनिफ्रायबो गावनि गिलिर बिबानखौ हगारबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांनि आथिं फारसेया अपारेसन जाबाय। लोगोसे मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि फारसे आथिङा आबुङै नोरजिया जाबाय। बिथांनि आथिं फारसेखौ आथिखालाव GMCHआव डाक्टारजों फाहामथाय लागासिनो दङ होनना मिथिबावदों। मख'नांगोन दि बे खेबजों बिथांनि अपारेसना फारियै खननै जाबाय। रायखांनाया गोनांदि बिथाङा बनसुनि बिबानखौ एंगारनो गोसो गैयामोन। डाक्टारा 1 बोसोर आबुं जिरायनो बोसोन होदों। जायनि थाखाय बिथाङा बिबानखौ एंगारनो गोनां जासिगोन होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों दुखुयै फोरमायदों। रायजो नाङै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया बांदों। बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि सालाकाथि ओनसोलाव सासे बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि उनाव गाज्रि भिडिअ आरो फट' भाइरेल खालामग्रा दायनिगिरि आमिर हानजाखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय। मख'नो गोनांदि बे जाथायनि दायनिगिरिखौ गोबां आफाद गौथुमफोरा सोमावसारनानै हमनो दाबि खालामबाय थानायनि उनावसो हमदों दुथां आमिर हानजाखौ पुलिसआ। BTC सरकारा बिटिआरआव दैनि जेंनाखौ सुस्रांनो राहा लादों। गोबाव सम बिटिआरनि दैनि जेंना गोनां गामियाव आरोबाव दिनै गंसे दै लोंग्रा बेखेवनानै होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी बिथाङा। 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय हाथिसा दादगारि ओनसोलाव लोंग्रा दैनि जेंनायासो देरसिन जेंना। दिनै बिटिआर सरकारा बैफोर जेंनाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा सुस्रांबोबाय थादों। दिनैबो थुख्रि बुस्ति मिलनपुर आरो फाथैबारि गामियाव लोंग्रा दैनि राहाखौ बेखेवनानै होनाय जायो। ब्लक प्राइमारि इउपिपिएलनि दैदेनगिरि, ओनसोलनि सानसुमै आरो गामियारिफोरनि नुजाथिनायाव बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी बिथाङा बेखेवना होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजोनि बटरफा पुलिस थाना सावनायनि गुबै मास्टार माइन्ड आसिकुल इस्लामआ जिउ गोमाबाय। दिनै फुंनि समाव पुलिसनि गार्डनिफ्राय खारखोमानो नागिरनायावनो गारिजों होख्रेमजाना थैयो होनना खौरां मोन्दों। NDFB आफादनि बारग' आफादगिरि लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि डक्टर धीरेन्द्र बर'आ भारत गौरवश्री सन्मान बान्थाखौ मोननो हादों। बिथांनि बे सन्मान गोनां बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव आरो गोजोनथाव। गेदेमा बिथां धीरेन्द्र बर'आ गावनि जिउ मोनसेखौ बर' हारिनि आलादा बड'लेण्डनि थाखाय बाउसोमबाय। बिथांनि बिहोमाखौ जों बर' हारिया बुंनानै फोजोबनो हाया। लाइभ भिडिअ गिख्रंथाव जाब्रबथायनि नुथाय। रबिबाराव सनितपुर जिल्लानि बालिपारा 15 नं माहारियारि राजा लामा देग्ले बस्तियाव गिख्रंथाव जाब्रबथाय। S12AA 9243 नम्बरनि गोख्रों खारथायजों थांनाय मटर साइकेला सानै आइजोखौ सौख्लायना गोब्राब जोखोम खालामो। सौख्लायग्रा गारि बिगोमायाबो गोब्राबै जोखोम जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।